जोंनि गासैबो गफुर हालामनि रायजो राजाफोरनिसिम दिनै जोंनि गफुर हालामनि जिथु रादाबगिरिफोरनि आफाद दङ बिनिफ्राय मोनसे जोङो गुरै मोनसे खावलायहरनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला जों खावलायनो नागिरनाया बेनोदि दिनैनि समाव जिहेतु जोंनि बर' समाजाव गोबांखिनि माखासे हाबाफारिफोर मावबावनांगौ गोबां खामानिफोर दङ आरो बै खामानिफोरखौ मावबोनायनि सायाव मावबोयैनि सायाव नंगौनि नङैनि माखासे गोबां लिडारफोर दिनैनि डेटआव दिनैनि थारिखआव नुजाथिदों आरो बै लिडारफोरा दिनै गुबुन गुबुन फेसबुक एकाउन्ट खुलिनानै फेक एकाउन्ट खुलिनानै गुबुन गुबुन मुं लानानै गुबुन गुबुन बाथ्रा बुंनो हमदों आरो माखासे जिथुनिखि रादाबगिरिफोर दङ बै रादाबगिरिफोरखौ सोंखारिनो हमदों। मानो होननानै बुङोब्ला रादाबगिरिफोरनि बे गाव गावनि मोनसे मोनथाय जि मोनथाया जोंनि बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय गफुर हालामनि थाखाय जोङो जेसेबां हागौ गावनि पकेटनिफ्राय रां गारनानै जों रादाब बुथुमनानै नोंथांमोननि खाथियाव लाबोयो आरो नोंथांमोननो जों दिन्थिनो थाखाय नाजायो। खिन्थु बेफोरबायदि माखासे सैथो बाथ्रा लाबोनायखौबो माखासे मानसिफ्रा जोंखौ दुखु मोननानै जोंखौ फेक एकाउन्ट खुलि जोंनि माखासे जिथु पेज दङ बै पेजफोराव गाज्रि बाथ्राफोरजों सोंखारि हरो गाज्रि राव बुंहरो जेखौनोखि जोङो एक्चुअली बुंनो थाङोब्ला जों बै मानसिफोरखौ मोजाङै सिनायखायो मोजाङै मिथिखायो साफ्रोमनि मुंखौबो जों न'आव थांनानैबो बिथांमोनखौ बुंहैनो हायो खिन्थु जों बुंहैयाखै आरो बुङाबो जोङो खारन अगियानजों अगियान जाफानो जेबो गोनांथि गैया सैमा फाग्लाजों सैमा फाग्ला जाफानो हाया। बिनिखायनो जोङो जोंनि खामानि हिसाबै जोंनि गफुर हालामनि जिथु रादाबगिरिनि आफाद दङ बे आफादनिफ्राय दिनै सिदायै फंसेल' राव नोंथांमोनहा जुदि बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै नंजां बाजां काउन्टार हरनायखौ गाराब्ला जोङो खिन्थु फैबाय थानाय समाव इयुनाव जोङो एफआइआर लन्च खालामनो गोनां जागोन। बिनिखायनो नोंथांमोनखौ स्ट्रिक्टलि जोङो बर'जों बर' जानानै फंसे राव दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोननिसिम फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं आरो जुदि नोंथांमोनहा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थायोबा जोङो एफआइआर लन्च खालामनो गोनां जागोन। जोबथारनायाव आं फंसे बाथ्रा बुंबावगोन लास्टआव जिहेतु माखासे गोदान आरो जोङो एफआइआर लन्च खालामगोना बे रोखा खिन्थु दायो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं नोंथांमोननिसिम आरो रैसुमै बसुमतारिमोन नामा रैसुमै बसुमतारि मुंनि मोनसे फेक फेसबुक एकाउन्टजों सोरबा सासे गुबुन सिख्लानि फट'खौ होनानै जोंखौ माखासे कमेन्ट खालामहरदों आरो बे कमेन्टखौ नोंथाङा दानफिनबाय बे जोबोद लाजिथावना खिन्थु जोंनाव स्क्रिनशटआ दङ दासिमबो नोंथांखौबो लास्ट वार्निं इन केस फिउचाराव जुदि नोंथाङा बेफोरबायदि हाबाफारि लाबावोब्ला नोंथाङा थियारि जानानै था जों नोंथांनि एगेन्स्टआव एफआइआर लन्च खालामगोन। आरो आङो गाज्रि रावखौबो बुंनो सानाखै जोबथारनायाव बयनिसिमबो रायजो राजानिसिम गफुर हालामनि जानानै एसेयावनो आंनि बुंनांगौखिनिखौ आं फोजोबनाय जाबाय आरो गफुर बड' जिथु खौरांगिरि आफाद दङ बे आफादा दिनैनिफ्राय सांग्रां जाबाय बेफोर खेथ्रआव आरो बेफोरबायदि नेक्स्ट टाइम नुबावोब्ला जों बिनि सायाव एक्सन लानाय जासिगोन होननानै जोङो जोंनिनो रादाब जिथु इन्डियान कनस्टिटिउसन मथे आर्टिकेल 19 आव रोखायै लिरनाय दंखायो मोनफ्रोमबो हारि समाज सुबुं गाव गावनि मोनसे राइट टु इकुवेलिटि दंखायो बिनि आन्दाराव नोंथाङा मा खालामो लिगेलै नोंथांमोना खालामनो हागोन। बेयाव जोङो सोरनिबा बिमा बिफानिफ्राय सार्टिफिकेट लानानै बेयाव रादाबगिरि खालामनो जेबो प्रयजन गैया होननानै आं सानो आरो जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों नेक्स्ट टाइम सोरबाफोर बेफोरबायदि बाथ्रा बुंबावोबा एबा बेफोरबायदि फेक एकाउन्टजों काउन्टार हरोब्ला जोङो खिन्थु एफआइआर लन्च खालामगोन बे जोंनि लास्ट वार्निं। आरो मोनसे बाथ्राबाव नोंथांमोनहा जुदि जोंनि रादाब बुथुमनायाव बा रादाब नोंथांमोननिसिम फोसावनायाव माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला बेखौ मोनफ्रोमबो पेजावनो सासे मनिटर जाय खालामो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बैफोराव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बुंहरनो हायो जे नोंथां
रादाबखौ बिदि खालामनाङा, ओरैबायदि खालाम। नोंथांमोना रायजो राजानि एडभाइसखौ जोंनोबो नांगौ, खारन जोंबो मानसिसो, जोंहाबो गोरोन्थि जाया नङा जायो। बेनिखायनो नोंथांमोना जुदि माबाफोर जोंखौ एडभाइस होनो गोसो दंब्ला बा एडभाइस होनो सानदोंब्ला नोंथांमोना हरनो हायो, जों एक्सेप्ट खालामो। खिन्थु फेक एकाउन्टजों नंजां बाजां अबे इउनिभार्सिटिनिफ्राय पास खालामनाय, अबे मा खालामनाय, बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला खिन्थु जोंबो गनाया। खारन जोङो सोरबा सैमा फाग्लाजों सैमा फाग्ला जाफाया, सोरबा मानसि आनइडुकेटेड मानसिजों जों आनइडुकेटेड जाफाया। जोंहा गाव गावनि मोनसे सान्थौ दङ, जों बे सान्थौजोंसो खारगोन। आरो समाजनि थाखाय जोङो जेसेबांखिनि रादाब लाबोनो हादों हायाखै बे उननि बाथ्रा, खिन्थु जों सासे गफुर हालामनि मानसि हिसाबै जोंहाबो गफुरनि सेन्टिमेन्ट दङ। बेनिखायनो जोंबो गफुरनि सेन्टिमेन्टै माखासे रादाबफोरखौ जों फोसावो। खिन्थु जोङो मालाबाबो सोरनिबा एगेन्स्टआव बाथ्रा बुंफेराखै, सोरनिबा एगेन्स्टआव जों रादाब खालामाखै, सोरबा जोङो संगठनखौ गाज्रि मोननानै बिनि एगेन्स्टआव जों रादाब खालामाखै, बा जों वान साइड जानानै मालाबाबो रादाब दामाखै। बिनिखायनो साफ्रोमनिसिमबो आंनि खावलायनाय, माखासे फेसबुक एकाउन्टआव जाय फेक एकाउन्ट खुलिनानै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावबाय थादों, नोंथांमोनहा रोखा जा। आरो आं मिन्थिखागौ नोंथांमोनहा जाय बेफोरबायदि काउन्टार होलाबाय थादों, बाथ्राखौ बुङा नङो, खिन्थु बुंनांगौ जायो। नोंथाङा सासे ड्राइभार, नोंथाङा गारि सालायग्रा मानसि, नोंथाङा गावनि गारि सालायनायाव गोसो हो। नोंथांनि न'खरा एफाग्राब जुदि मोजां नङाब्ला नोंथाङा बेफोरबायदि काउन्टारखौ दाहो। खिन्थु नेक्स्टआव जुदि नोंथांमोना बेफोरबायदि काउन्टार होनो सानोब्ला केस गेलेनो रेडि जानानै था।